everyone, welcome back to my channel Rani Swargiary. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बाहरनाय जाबाय। So I hope नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाबोदों। आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, स्किप खालामालासे। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक होबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थौदो बिदिब्ला बांद्राय बकिबाय थाला, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा होनो? ओमफ्राय रायजोफोर लोगोफोर, जोंहा दिनै मैगं मैद्रु संगोन आरो मैगं मैद्रु जागोन। स' नै दा लाफाजों कबिजों एवग्रोना लागासिनो, ओमफ्राय बेखौ एवखांनायनि उनाव दै होनानै बेखौ रुनोसै आरो। स' नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामालासे। ओमफ्राय आंना मैगङा रबजोब्बाय, रबखांनानै दा दै होदों। बे दैखौहाय एसे फोराननोसै आरो। नैबेथिंजाय फुख्रिनि ना सारनाय आनैजों आबैजों सायनो लादों बे लाव फुथिना। ओमफ्राय बेथिंजाय फुख्रिनि मा नाथाय आं नामखौबो मिथिला नालाय। नैबेथिंजाय आंनि बिसोर सानै बिनानावा, बिनानाव सासेखौ मिनिहोनो थाखाय गेलेगासिनो सानैबो। मा खालामदों आब'आ? सालायखौ बोरै खोन्थिबाय दोङो। बेथिंजाय आनैया नाखौ एवगासिनो। एक्चुअलि लोगोफोर, आं बेलेगाव थांना फैनानै बिराद मेंनायजों माने ओरैनो भिडिअखौल' लाबाय आरोना। ओमफ्राय आं भइस माने रायलायनाय जायासै, भइस डाबिं होजोबगोन होननानै नोंथांमोना गाज्रि दामोन बेखौ। ओमफ्राय नै जोंहा गाइस, सोरबा ना एवनाय जायो, सोरबा ओंख्रियाव होनाय ना जायो, माने एकदम प्रब्लेमानो जोबा आरो। ओमफ्राय नै सोरबा ओंख्रियाव होनाय नाखौ जायो, ओमफ्राय नै दा आं ओंख्रियाव होबाय। ओमफ्राय ओंख्रिनि ना जायैफोरनो दा मा होनो दहायो फ्राय खालामबाय थानाया। स' फाइनेलि गाइस, आंनिया ओंखाम ओंख्रिया मोनजोबखांबाय। ओमफ्राय नै दायो बिथिंजाय दालि, जाय मैगं मैद्रु जाया बिसोरनि थाखाय दालि। ओमफ्राय नै बिथिंजाय मैगं मैद्रु लाफाजों बान्दा कबि। ओमफ्राय नै बिथिंजाय ना फ्राय। ओमफ्राय बिथिंजाय ओंखाम। स' दायो जानोल'सो नांसिगोन। ओमफ्राय रायजोफोर, आं दा ओंखाम खुरखांनानै गासैखौबो रेडि खालामजोबखांबाय, दा जानोल'सो नांसिगौ। बिथिंजाय दङ ना फ्राय, दालि, बिथिंजायबो ना फ्राय दालि, बिथिंजाय मैगं मैद्रु ना, दा जानोल'सो नांसिगौ। स' लोगोफोर, जानायखौ दिन्थिलायबाय थाला, मानोना जानायखौ दिन्थिजानो लाजियो आरोना मानसिफोरा, बेखायनो दिन्थिथ'ला। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। आरो थेंक इउ स' माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय। लाभ इउ अल, बाय बाय।